हेल' लोगोफोर, नोंथांमोनसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आंनि दिनैनि बे भिडिअ जागोन फेसबुक मनिटाइजेसन स्टेटासनि सायाव। आसा खालामो बे भिडिअआबो नोंथांमोननि थाखाय गोबां हेल्पफुल जागोन। स' बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो भिडिअखौ स्किप खालामाजासे भिडिअखौ आबुङै नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। स' लोगोफोर, आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि आगोल गिबियावनो नोंथांमोननो एसे खुगाजों फोरमायग्रोनोसै। बेवहाय आं स्क्रिनाव नोंथांमोननो मोनसे फेसबुक प्रफाइलनि मनिटाइजेसन स्टेटासखौ आं बेवहाय दिन्थिदों। नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ। बेयाव मा होननानै बुंदों? बे फेसबुक प्रफाइलनि मनिटाइजेसन स्टेटासा मा जानानै दं? ब्लेक एन्ड वाइट जानानै दं। आरो लोगोसेनो मा होनो, बेवहाय मा होननानै लिरदों? "You are not eligible to earn yet." माने नोंथांनि प्रफाइला एबा बे फेसबुक प्रफाइला फेसबुकनिफ्राय रां आर्निं खालामनो थाखाय माने एलिजिबोल जाथ'वाखैनो आरोना। ओमफ्राय आरो आं नोंथांमोननो गुबुन फारसे मोनसे प्रफाइलनि स्टेटासखौ दिन्थिबावनि। बेवहाय नैबे मोनसे प्रफाइला मा जादों? कालारिं जादों। मनिटाइजेसन स्टेटासा कालारिं जादों। आरो बेवहाय मा होननानै बुंदों? "Your profile is active and earning." माने बे फेसबुक प्रफाइलनि मनिटाइजेसन स्टेटासा एक्टिभ जानानै दं आरो बे फेसबुक प्रफाइला माने फेसबुकनिफ्राय रांबो आर्निं खालामगासिनो दं होननानै बुंदों आरोना। स' लोगोफोर, जुदि नैबेबायदि फेसबुक प्रफाइला, फेसबुक प्रफाइलनि मनिटाइजेसन स्टेटासा बेबायदि ब्लेक एन्ड वाइट एबा "You are not eligible to earn yet" जुदि जानानै थायोब्ला, नोंथाङा फेसबुकनिफ्राय थाइसेबो रां आर्निं खालामनो हानाय नङा आरो जेबो मनिटाइजेसन टुल्सखौनो मोननो हानाय नङा। जोङो बेबायदि ब्लेक एन्ड वाइटखौ, बेबायदि फेसबुक मनिटाइजेसन स्टेटासा ब्लेक एन्ड वाइट जानायखौ जोङो बेबायदि कालारिं एबा "Your profile is active and earning" बेवहाय जों सोलायनानै लाथारनांगोन। दा बेबायदि ब्लेक एन्ड वाइट एबा "You are not eligible to earn yet" बेबायदि स्टेटासा मानो थाखाय जायो आरो बेखौ माबोरै जोङो मा होनो एक्टिभ खालामनो हागोन, बेनि मनिटाइजेसन स्टेटासखौ माबोरै एक्टिभ खालामनो हागोन, बेनि सोमोन्दै आं बे भिडिअआव नोंथांमोननो एल' एला खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौल' फुरायै नायलांब्लानो जाबाय। स' लोगोफोर, आं भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर, जों मनिटाइजेसन स्टेटासखौ नायनो थाखाय जों गिबियावनो फेसबुक एप्सआव क्लिक खालामग्रोनोसै। बेनिफ्राय बै गोजौनि बन मोनथामाव क्लिक खालामनानै होनोसै। बेनिफ्राय ओरै नेमाव क्लिक खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय ओरै नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय ओरै प्रफाइल स्टेटासआव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव दसे नेथ'। बेयाव क्लिक खालामखांबा नैबेबायदि मोनसे पेज गेवगोन आरोना। नैबेयावहाय नुनो मोनदों नोंथांमोना, आंनि रिकमेन्डेसना एक्टिभ, मनिटाइजेसन स्टेटासाबो एक्टिभ, मार्केट प्लेसाबो एक्टिभ। जुदि फेसबुकनिफ्राय रां आर्निं खालामबा बेबायदि जाथारनांगोन आरोना। आं रिकमेन्डेसनाव हाबना नायनोसै। बेयाव क्लिक खालामबाय। नै आंना प्रफाइला रिकमेन्डेबोल, माने मा, आंनि पस्ट भिडिअफोरा आंनि फल'वार्सफोरनि अनगायै गुबुन गोदान गोदान मानसिफोरनिसिम माने रिच जादों आरोना। फेसबुकआ रिच खालामना होदों, बेखौ फोरमायदों आरो बेवहाय रिकमेन्डेबोल माने। दानिया ओरै बेक फैबाय। दाना नैयाव नुदों मनिटाइजेसन स्टेटासा एक्टिभ। फेसबुकनिफ्राय रां आर्निं खालामबा नोंथांना मनिटाइजेसन स्टेटासा एक्टिभ जाथारनांगोन। आं दा बे मनिटाइजेसन स्टेटासाव क्लिक खालामना नायसै। बेयाव क्लिक खालामना नायबा माबायदि नुगोन? नै कालारिं जादों। आंना मनिटाइजेसन स्टेटासा कालारिं जादों। ओमफ्राय मा होनदों? "Your profile is active and earning." माने मा, आंनि मनिटाइजेसन स्टेटासा एक्टिभ जानानै दं आरो माने आं फेसबुकनिफ्राय रां आर्निं खालामबाय थादों, बेखौ फोरमायदों आरोना। ओमफ्राय जोङो गाहायनि "See what tools are available" बेयाव क्लिक खालामनानै नायबा आंहा मा मा टुल्स गेवखो बेखौ नुगौमोन आरोना। आं बेखौ नोंथांमोननो देखायथ'ला। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे पेजनि एबा गुबुन मोनसे फेसबुक प्रफाइलनि मा होनो मनिटाइजेसन स्टेटासखौ बेवहाय दिन्थिनो नागिरदों। जुदिसो नोंथांमोननि मनिटाइजेसन स्टेटासा बेबायदि एक्टिभ जानायनि अनगायै जुदि नैबेबायदि not eligible, नैबेनि बायदि not eligible देखायोब्ला, ओमफ्राय आरो बेयाव क्लिक खालामना नायनायाव नोंथांमोननि मनिटाइजेसन स्टेटासा बेबायदि ब्लेक एन्ड वाइट जादोंब्ला आरो "You are not eligible to earn yet" बेबायदि देखायदोंब्ला, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय आर्निं जायाखै आरोना, आर्निं खालामनो हानाय नङा। बेयाव सि टुल्सआव सेरना नायबा नोंथांमोना बेबायदि मा होनो टुल्सफोर गेवि मोनगोन आरोना, जुदि पेजआ गोदानब्ला। दाना बेबायदि टुल्स गेवहोनो, स्टार साबस्क्रिपसनफोरखौ गेवहोनो थाखाय, ओमफ्राय आरो गोदान कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ गेवहोनो थाखाय नोंथांमोना नैबेबायदि जाना थानायखौ नैबेबायदि कालारिं एबा "Your profile is active and आर्निंनियावहाय सोलाय होथारनांगोन आरोना। दा बेयाव सोलायनो थाखाय आं नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै सोलायहोनो हागोन। दा जोंहा बेफोर टुल्सफोरा, मोनफ्रोमबो टुल्सफोरा बेयाव नुनायफोरा माने गावबागाव क्राइटेरिया थायो आरोना। जेरै माने स्टारा गेवनो थाखाय जोंहा 500 फल'वार्स नांथारगौ विदिन 30 डेजनि गेजेराव। दा बेफोर फिलाप जायोब्ला नोंथांमोननि टुल्सफोरा हारसिङैनो माने गेवलांगोन आरोना। दा जुदि नोंथाङा 500 फल'वार्स थानानैबो एबा बिनि बारा थानानैबो, 1K, 2K बा 5K गाहाम फल'वार्स थानानैबो जुदि नोंथाङा स्टारबो मोनाखै, मनिटाइजेसन स्टेटासाबो एक्टिभ जायाखै, "You are not eligible to earn yet" बेबायदि देखायबाय थादोंब्ला, अब्ला नोंथांमोना मा होनो बेखौहाय मोननो थाखाय नोंथांमोना मा होनो। रिपर्ट होनांगौ जायो आरोना। दा रिपर्ट होनोब्ला जोङो नैबेखौहाय स्क्रिनशट खालामना लाब्लानो जाबाय। "You are not eligible to earn ad", बेखौ स्क्रिनशट खालामनानै ला। बेनिफ्राय ओरैहाय मा होनो, जोङो बेक फैबानो जाबाय। बेखौ स्क्रिनशट खालामना लाखांनायनि उनावहाय बेक फैदो, बेक फैथारब्लानो जाबाय। आरो बेक फैबाव, आरो बेक फैबाव। ओमफ्राय ओरै गाहायाव स्क्रल डाउन खालामबोदो। ओमफ्राय बै हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामनानै हो। हेल्प एन्ड सापर्टआव क्लिक खालामबाय, बेनिफ्राय रिपर्ट ए प्रब्लेमाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायनि कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेमाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय इनक्लुडआव क्लिक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथांना फेसबुकआ पेज बाय पेज, प्रफाइल बा प्रफाइल, बेखौ सायख'नानै लाबानो जाबाय आरोना। आंना प्रफाइलनिफ्राय पेजआव कनभार्ट खालामनायमोनथ', बेखायनो आङो प्रफाइलखौ क्लिक खालामनानै होबाय। बेनिफ्राय बै आपल'ड फ्रम फनावहाय क्लिक खालाम। बेनिफ्राय नोंनि स्क्रिनशट खालामनायखौ सेलेक्ट खालाम। बेनिफ्राय बै डिसक्राइब दा इसुआव क्लिक खालामबानो जाबाय। बेवहाय नोंथांनि इसुखौ डिसक्राइब खालामबानो जाबाय आरोना। आंहा मा होनो, टेक्सआवहाय लिरना लानाय दंखायो। आं टेक्सआवहाय थांनानै मा होनो, कपि खालामनानै आङो पेस्ट खालामफैनोसै। आं दा टेक्सआव थांबाय, बेखौ आङो ओरैहाय सेलेक्ट खालामबाय, ओमफ्राय कपि खालामबाय। कपि खालामनानै आं बेयावहाय फेसबुक एप्सआव फैफिनबाय, बेयाव आं पेस्ट खालामनानै होबाय। नोंथांमोननो आं माबायदि लिरनांगौ रिपर्टखौ, आं बेखौ डिसक्रिपसन बक्सआव होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सनिफ्राय कपि खालामनानै पेस्ट खालामना लानो हागोन। ओमफ्राय बेबायदि खालामखांनायनि उनावहाय, बेबायदि होखांजोबनायनि उनाव बै गोजौनि थिरसिन, बे थिरसिनावहाय होब्लानो, सेरना होबानो रिपर्ट होनाय जासिगोन आरोना। आंहा दा जेबो रिपर्ट होनांगौ गैया नालाय, प्रब्लेम गैया, ओंखायनो आं बेक फैबाय। बेबायदि रिपर्ट होखांनायनि उनाव नोंथांमोना जेबो मावनांगौ गैला। नोंथांमोना 48 घन्टा एबा साननैखौ नेब्लानो जाबाय। स' लोगोफोर, दिनै भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों दे, बाय।